बे PWD अफिसाव दा कनफार्म खालामनायाव जेबो एप्रुभ जानाय स्किमानो नङा बियो दासिमहालागै एप्रुभ जायाखै दा बेखायनो जिहेतु इलेक्शना फैबाय बिथांमोनहा एप्रुभ खालामनो हाला बिनि थाखायनो नंखायावनो बे अन्थाइ खाम्फाखौ गायफ्ला फैनानै रायजो राजाखौ थगायफैदों बिथांमोनहा सोमलिगुरिनि रायजो राजाखौ बेयाव खुनु स्किम एप्रुभआनो जायाखै बे थांनाय 16 आगस्ट खालि जितु सोमलिगुरि गामियाव गेरुवा भिसिडिसिनि सिङाव थानाय सोमलिगुरि गामियाव जि जाथाय जादोंमोन बे इन्सिडेन्ट जादोंमोन माने लामा बेखेव गोनां अन्थाइ खाम्फा बुख्रुबलांदोंमोन बेखौ जों मैया मिडियानि गेजेरजों मिथिनानै मैयासिम जों बिराद दुखु खालामदोंमोन आरो दे मोनसे डेभेलपमेन्टेल स्किम मावनो थांनायाव जे रायजो राजाफ्रा जिहेतु बाजानाय गैया लुबैयो जाजानायखौ बेयाव बायनायाव सोरबा दुष्कृतिकारिया सिफायनानै थांनायाव जोंबो दुखु खालामफादोंमोन किन्तु थेवबो मोनसे सन्देह दंमोन जोंहा मैयासिम दे डाइरेक्ट BPF को ब्लेम होदों बिथांमोनहा प्राइमारि UPPL आ डाइरेक्ट BPF को ब्लेम होदोंमोन बिथांमोनहा जोंहा सन्देह मोनसे दंमोन मानो बेबायदि होखो होननानै किन्तु दिनै जों आं सोमलिगुरि गामियाव फैनानै मानसिफोर सुबुंफोरजों रायज्लायनानै थार खोथाखौ आं मिथिफैबाय दिनै दे बिथांमोनहा जि ब्लेम खालामदों टटेलि नंखाय MLA आ जुमाय लोंहोफैदों जइन खालामनो थाखाय होननायाबो नंखाय बिनिफ्राय जितु माने अन्थाइ खाम्फा जेखौ लिरदों माने 2025-26 SOPC होननानै बिथांमोनहा लिरदों दहाय आं कनफार्म खालामदों जे PWD अफिसाव दा कनफार्म खालामनायाव जेबो एप्रुभ जानाय स्किमानो नङा बियो दासिमहालागै एप्रुभ जायाखै दा बेखायनो जिहेतु इलेक्शना फैबाय बिथांमोनहा एप्रुभ खालामनो हाला बिनि थाखायनो नंखायावनो बे अन्थाइ खाम्फाखौ गायफ्ला फैनानै रायजो राजाखौ थगायफैदों बिथांमोनहा सोमलिगुरिनि रायजो राजाखौ बेयाव खुनु स्किम एप्रुभआनो जायाखै PWD आव जोङो खबर लाबाय स्किम एप्रुभ जायाबासिनो बिथांमोनहा अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै हयथ' गावसोरनो बुफायनानै जोंनाव एलिगेसनखौ खालामदों मैयानो एसे सन्देह दंमोन जोंहा किन्तु दिनै स्पष्ट जाबाय आरो बे खोथाया दा बिनिखायनो रायजो राजाफोरखौ थगायदों जों दुखु मोनदों आरो जोंखौ जि सोंखारिदों सोमलिगुरि गामिनि 3 मानसि बिथांमोनहा रौता थानायाव केस होदों गिरुवा प्राइमारि UPPL आ दा बे केस होनायाव जों धिक्कार जनायदों दा बिनि एगेन्स्टआव जों क्रस एफआईआर होनो दिनैनि दिनाव जोंबो क्रस एफआईआर होबाय जे खारन जों बुंखानांगोन आयेननि दहाय बिथांमोनहा जुदि जोंखौ फल्स एलिगेसन लाबोदोंबा आयेननि दहाय जोंबो लानांगोन बिनि थाखायनो जों क्रस एफआईआर होनाय जाबाय दिनै आरो बियो मा सलुसन जाया आयेना बिजिरसिगोन बेयावथ' नुबाय बिथांमोनहा जेनखानाय दिनै फल्स स्किम बिथांमोनहा देखायनानै बेहाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन हयथ' गावसोरनो बुख्रुबदों जानो हागौ बे स्पष्ट आरो खुलुमबाय जों दिनैनि बे समाव मोनसे जोंनि जि 47 नं चरण बर'नि सायाव थांनाय मैया 17 आगस्ट बेयाव जि एलिगेसन होदोंमोन UPPL आ जोंनि सोमलिगुरि गामिनि जि जाथायनि सायाव बेयाव फिन मोनसे एलिगेसन होनो नागिरदों जे जोंहा 14 आगस्ट खालि बिथां चरण बर'आ फैदोंमोन बेयावहा BPF खौ मोजां मोननानै UPPL निफ्राय गोबां मानसिया जइन जादोंमोन बेयाव जइन जानायावहा माने गिरुवा प्राइमारि UPPL निफ्राय जोंनि BPF नि सायाव जौ सेरेब लोंनानै बे जि खामानि मैयानि जाथाय जादों बेयावहा बे खामानिखौ मावदों होननानै बुंदों नाथाय टटेलि बे नंखाय मानो होनोबा जोंनि गामियाव बेबायदि जौ सेरेबबो फानखाया आरो बेबायदि जोङो जौ सेरेबनि गफबनानैबो थाफेरखाया ओंखायनो जोङो दिनै गोख्रों बुंनो हायो जे जोङो बे खामानियावहा जों जोंनि सायावहा एलिगेसन होनायखौ जों मोजां मोनाखै जों दिनै बेखौ जों बुङो आरो नंखाय बुंनायावहा जोंहा गोजोननाय गैया जे बै खालि जि 16 आगस्ट खालि जि जयनिं प्रग्राम जादोंमोन बै खालि जेबो जौ सेरेबनि जेबो पार्टिबो जाखायाखैमोन जे माबा जयनिं प्रग्राम जोबदों गावबा गाव न' फारसे आवगायलांजोबखादों थांजोबखादों बेनो आरो दुखुनांथाव बाथ्रा मैया बा दाख्लै मोनाबिलियाव अर्थात
16 खालार खालि आगष्ट 16 खालार खालि बेयाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जानानै थांदों। मानो होनब्ला बेवहाय डक्टर निलुत स्वयगारि बिथाङा बेवहाय मोनसे अन्थाइ खाम्फा बेखेवनो गोनां दङमोन। बेखौ ब्लेकटप जागोन होननानै खोनादोंमोन बे लामाखौ, बे जोंनि सोमलिगुरि गामिनि लामाखौ। दा बेवहाय मोनसे खोब दुर्भाग्यजनक दुखुनांथाव बाथ्रा जानानै थांदों। दा बे अन्थाइ खाम्फाखौ हराव सोरबा दुथांफोरा बुफायना थांदों। बा बेयाव जोंनि मिथिनायाव जे जोंनि गामिनि सोमलिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा बिथांनि सासनकालखौ मोजां मोनैनि दारै गोबां सुबुंफ्रा इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हैदिनखालि मोनाबिलिनि 6 रिंगासोआव मानगोनां बिथां 47 नं माजबाद समस्तिनि मानगोनां चरन सार बिथाङा फैनायाव बयबो गाव गावनि मतामतखौ लानानै जयेन जानो होननानै ओंखारलांदोंमोन। दा बेयाव माखासेसो सुबुंफ्रा सोमलिगुरिनिफ्राय इउपिपिएल नागारनानै जयेन जादों। दा बे जयेन जानायनि असिलाखौ लानानै दा बेयावहाय जोंनि सोमलिगुरि गामियाव बेबायदि अन्थाइ खाम्फाखौ गिरुवा प्राइमारि इउपिपिएलनिफ्राय फैनानै खोब सम्भब 9-10 बाजिसोआव बुफायलांदों। दा जोंनि मिथिनायाव बेखौनो साननानै लानाया मोजां, साननानै लानांगोन जे बिथांमोना लोब लोब जयेन जानायखौ नुनानै सोमलिगुरि गामिनि सानैसो मानसिखौ दाङाबाजि जालायथो होननानै गिरुवा प्राइमारि इउपिपिएलनिफ्राय केस होनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेयाव खोब दुखुनांथाव बाथ्रा जादों जे बे लामाया जोंनो नांगौ आरो बेवहाय सोमलिगुरिनि रायजो राजाफ्रा बा सोमलिगुरिनि कुनु इउपिपिएलनियानो जा आरो बिपिएफनियानो जा बेयाव आखाइ गैया होननानै आङो गामिनि सुबुं जानानै बुंनो हायो। मानो होनोब्ला बेखौ जोङो गिरुवा प्राइमारिनि माखासे कौशल होननानैसो जोङो मिथिनो हायो। दा जोङो जाखिनि लामाया जानांगौमोन जों बेयाव खोब गोजोननाय मोनदोंमोन। दा बेखिनियाव बिथांमोननि बेखिनि खामानि मावनायखौ नुनानै जोङो जोंनि गोसोनिफ्राय गोजोननाय मोनाखै आरो इयुनाव बेफोरबायदि खामानिया दाजाथों